खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामा गोहोखौ बांहोनो थाखाय मोन 11 गोदान फिसा दै मोब्लिब बिथांखि लादों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुधबाराव फोसावदों दि रायजोआ 11 गोदान फिसा दै मोब्लिबारि बिथांखिफोर जौगाहोगोन। बे थांखिनि थांखिया गोहो रैखाथिखौ गोख्रों खालामनाय आरो मोब्लिब गोहोनि बांबोनाय गोनांथिखौ सुफुंनाय। थांखि लानाय मावथांखिफोरा 137.2 मेगावाटनि जथाय दिहुनथाइ गोहो थागोन। रायजो सोरखारा 2,617 कौटि रां खाथायनायजों बेफोर मावथांखिफोरखौ लुनो सानथांखि लादों। बे पावार प्लान्टफोरखौ कार्बि आंलं, दिमा हासाव आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव गायसननाय जागोन। थावनिफोरनि गेजेराव कार्बि लांफि गेजेर 1, कार्बि लांफि गेजेर 2, धनसिरि, लुंनित, दिसैदाम, बरदिखराय, अमरिं, जेनम, क्लारां, देसां आरो आम्फिफोर दं। शर्मा बिथाङा बुङो दि थांनाय माखासे बोसोरफोराव मोब्लिब गोहो दिहुन्नायनि फारसे सरकारनि नोजोरा सोलायदों। रायजोआ दा फिसा फिसा दै बाहागोफोरखौबो बाहायनानै मोब्लिब गोहो दिहुननो थियारि जाबाय। 3 बोसोरसोनि सिगां अखिल गगैआ फिसा दै मोब्लिब बिथांखिनि सायाव सोंथि दैखांदोंमोन। दिनै जों बेफोरबादि प्रजेक्टफोरखौ जेराव मावनो लुबैयो, जेराव मोनसेनिफ्राय 4 मेगावाटल' जायो होनना सिएम शर्मा बिथाङा बुङो। बिथाङा बुंबावो दि हादोरसाया दा खालि गावनि गोजाम मोब्लिब गोहोनि सायावल' सोनारनो हानाय नङा। बांबोनाय नोगोर आरो दारिमिनफोरनि थाखाय मोब्लिबनि बाहायनाया गोख्रैयै बांबोगासिनो दं। जों मोब्लिब गोहो गोनां हादोरसा जानो थाखाय 77,000 कौटि रां होनो खोथा होदों। उदांस्रिनि उननिफ्रायनो आरो आं गिबि मन्थ्रि जानायनि सिगां सा 14 गिबि मन्थ्रिफोरा आसामाव खामानि मावदोंमोन आरो गासै रायजोआ गासै 450 मेगावाटल' मोब्लिब गोहो दिहुनदोंमोन। दिनै जों 8,457 मेगावाट मोब्लिब गोहो दिहुननायनि सानगासिनो दं होनना शर्मा बिथाङा फोरमायबावो। जौगानाया अब्लासो फैगोन जेब्ला हादोरसायाव दारिमिन, आबाद सोलायनाय, दैबानानि जेंनाखौ सुस्रांनाय आरो गोदान सोलोंथाइ जागोन होनना बिथाङा बुंबावो। इयुननि मोब्लिब गोहोनि गोनांथिखौ सुफुंनो थाखाय रायजोनि रां बावजायाव 77,353 कौटि रांनि बिथांखि लानाय जादों। बे थांखियाव सानारि गोहो, बिदुङारि दिहुन्नाय, बेटारि दोनथुमसालि आरो बेलासिफारायाव 3,200 मेगावाटनि थांखिजानाय थार्मेल मावथांखि दं। सोरखारा गोजाम पावार ट्रान्समिसन ग्रिडखौ जौगाहोनो थाखाय 4,000 कौटि रांसो खरसा खालामगासिनो दं। बे रां थिसननाया मोब्लिब गोहो खमायनायखौ खमायनो आरो फोथायजाथावथिखौ साबसिन खालामनो थाखाय गोदान साबस्टेन्स आरो ट्रान्समिसन लाइनफोर बानायगोन। नैथि खौराङाव दङ नयडा बिल्डिंआव अर खामनाय, 2 सुबुंनि जिउ खहा। बुधबारखालि नयडानि मामुरा गामिनि गंसे थाग्रा बिल्डिंआव अर खामनायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया सेक्टर 66आव जादों, जायनि जाहोनाव सा 50 नखरफोरखौ खैफोदनिफ्राय गोजानाव थाहोनो गोनां जादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय बादिब्ला ग्राउन्ड फ्ल'र पार्किं एरियायाव गंसे मोब्लिबारि गारिखौ चार्ज खालामबाय थानाय समावनो अर जोंखाङो। बे अरा गोख्रैनो खाथिनि पेट्रल गारिफोराव गोसारदोंमोन। खौरां मोननानै अर खोमोरग्रा हान्जाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोबां बिबांनि रैखाथि हाबाफारि जागायो। रैखाथि हान्जाफोरा थाबथानाय सुबुंफोरखौ बोखांनो हायो आरो अरखौ दबथायनो हायो। उखुन्दैआ गाहायनि थालानिफ्राय गोजौथिं थांदोंमोन, जायनि जाहोनाव माखासे थागिबिफोरा हां लानायाव गोब्राब जेंना सोमजिदोंमोन। बिस गोनां उखुन्दै हां लानाय 2 सुबुंखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। खौराङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिल्डिंनि बिगोमा आरो लिस्ट लाग्राखौ हमनानै दोननाय जादों। पुलिसआ आरोबाव नायबिजिरनो थाखाय फेज 3 पुलिस थानायाव एफआइआर रेजिस्टार खालामदों। उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ जाथायनि सायाव दुखु फोरमायो आरो थाबैनो हेफाजाब होनो बिथोन होयो। बिथाङा बिबानगिरिफोरखौ थासारिखौ नोजोर होनो आरो भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय साबसिन देहा फाहामथाय होनो बिथोन होयो। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीनि सरुमटरियायाव डे-लाइट लुथिनायनि आन्दोआव बिजामादैनि खैसार, 4खौ खायो। 29 जुन खालि दिसपुरनि साखाथियाव थानाय सुरुमटरियायाव बिजामादैया लुथिनाय खैसार खालामदों।
सुरमथरियानि सराजनगर ओनसोलाव थानाय सासे बैसोगोरा आइजो गलापी बर्मननि न'आव सिखाव खावनाय जाथाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा थाला फोसाबग्रा मेकानिक महरै सिनायथि होनानै न'आव हाबदोंमोन। सिङाव हाबनायनि उनाव बिसोर बैसोगोरा आइजोखौ खानानै गहेना, नोगोद रां आरो गुबुन बेसेन गोसा बेसादफोर लानानै खारलाङो। जाथाय जानाय उनाव भुगिनांनाय आइजोनि बिजामादै दिपेन काकतिया न'आव सफैयो आरो उनाव मोनसे खथा सिङाव खानानै दोननाय हालोदाव मोनो। नाथाय पुलिसआ सानै दायनिगिरिफोरखौ हमनो हानायनि उनाव नायबिजिरनाया गोख्रों जायो, जायनि सिनायथिखौ बरबरीनि रतन बर्मन आरो बाक्सानि आसिफ इफ्तिकार हुसेन होननानै मिथिनाय जादों। बिसोरनि सोंनाय फिननायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ नलबारिनिफ्राय प्राणजित बैस'खौबो खायो। आरोबाव नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि भुगिनांनाय आइजोनि बिजामादै दिपेन काकतिया सिखाव खावनायनि खैसार खालामदोंमोन आरो गुबुन दायनिगिरिफोरजों लोगो नांनानै बे दायखौ जाफुंहोदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला काकतिया गावखौ गुबुन सासे बोलि जानांनाय महरै दिन्थिनो आरो सन्देहखौ बोखारनो थाखाय बे जाथायखौ दिन्थिदोंमोन। साब्रैबो दायनिगिरिफोरखौ हमनाय जाबाय आरो पुलिसआ बुङो दि खावनाय बेसेन गोसा मुवाफोरखौ बोखांनो थाखाय नाजागासिनो दं आरो बे लुथिनायाव सोरबा गुबुन सुबुङा लोब्बा दं ना गैया बेखौ मिथिनो नाजागासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ निखावरि रेंकिंनि सायाव सावरायनायनि गेजेराव अकिल गगैआ आसाम आयेन आफादनिफ्राय होखारहरजादों। रायजर दलनि दैदेनगिरि अकिल गगैखौ आसाम बाजेटनि सायाव मोनसे गुदुं सावरायनायनि समाव गासै साननि थाखाय आसाम आयेन आफादनिफ्राय होखारहरनाय जादों। गिबि मन्थ्रिजों निखावरि इन्डेक्स (एमपिआइ) आव रायजोनि रेंकिंखौ लानानै मोनसे गोख्रों रायज्लायनायनि उनाव। शिबसागर हायुं आवथाखौ थान्दैथि खालामनाय एमएलएआ बुंदों दि बिथाङा गिबि मन्थ्रिनि दाबियाव सोंदोंमोन दि निखावरिनि फारियाव आसामनि थाथाया गोबाङैनो जौगाबायमोन। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि रायजोआ निखावरिया 14% गाहायाव फैदों, नाथाय बिथाङा आसामनि हायुंआरि रेंकिंनि सायाव उननि सोंनायखौ रायखाङाखैमोन होनना आयेनगिरिया दाय होदों। नीति आय'गनि खारिथिखौ नोजोर होनानै एमएलएआ दाबि खालामदों दि आसामआ आथिखालाव बिहार, मेघालय आरो झारखन्डनि उनाव माल्टि डाइमेन्शनेल गोरिब इन्डेक्सआव हादोरनि 6थि मासियाव दं। बे सोलाय-सोल'नि उनाव बिथांखौ साननि आद्रा थानाय हाबाफारिनि थाखाय सदननिफ्राय होखारनाय जादोंमोन। बे जाथाया बाजेट जथुम्मानि गोदानसिन जाथाय, जेराव बे एखे एमएलएआ दैबानानि खहा, मिरुनि E20 थावनि पलिसि आरो गोनांथार मुवा बेसादफोरनि बेसेनाव हेरफेर खालामनायनि अजद दैखांनायजों लोगोसे गोबां हेंथा सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों, मानोना बेरेखा हान्जाया सरकारनि राङारि आरो अनसाय रेकर्डखौ नोजोर होगासिनो दं। आयेन आफादाव खालामनाय निखावरि रेंकिं दाबिफोरनि सायाव आसाम सोरखारा दाबो गुवारै फिननाय फोसावाखै। बाथि खौराङाव दङ माद्रासा फोरोंगिरिनि सायाव फरायसाखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दाय। आसामनि बङाइगावआव रागा जोंनाय सुबुंफोरा सेमिनारिखौ बुफायदों। 14 जुलाइआव आसामनि बङाइगाव जिल्लायाव मोनसे माद्रासानि फोरोंगिरिया सासे आइजो सोलोंसाखौ आथोनारियै अनागारि खालामनायनि उनाव थागिरिफोरा हेंथा दिन्थिदों आरो बुफाय-बुसि खालामदों। बे जाथाया जगिगफा सिङाव थानाय मालेगड़नि इशातुल उलम माद्रासातुल बनातआव जादों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला सेमिनारिनि फोरोंगिरि आरो लेंथिसिङानि थागिरि आमिनुल इस्लाम मुंनि दायनिगिरिया गोबाव समनिफ्रायनो सासे हिन्जावसाखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिदों। अजद होनाय गाज्रि आखुनि खौराङा गोसारनाय लोगो लोगो गोबां हौवा हिन्जावफोरा माद्रासायाव ज' जानानै दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि खालामो। हेंथा सोमावसारनाया थाबैनो हिंसायारि महर लादोंमोन। रागा जोंनाय थागिरिफोरा फसंथाननि सिङाव फार्निचार आरो गुबुन सम्पथिफोरखौ खहा खालामदों। जगिगफा पुलिस थानानि पुलिसआ जिल्लानि गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरजों लोगोसे जाथायथिलियाव थांनानै थासारिखौ सामलायनो आरो आरोबाव दुंहाव थासारि सोमजिनायखौ होबथानो हायो। बिबानगिरिफोरा फोरोंगिरिनि सायाव होनाय अजदफोरखौ नायबिजिरगासिनो दं। बे रिपर्टखौ होनाय समाव दायनिगिरिखौ खानाय जादोंना जायाखै बेखौ थाबैनो मिथिनाय जायाखै। 6थि खौराङाव दङ आसाम सरकारा फिफा मेचफोरनि थाखाय रेस्टुरेन्टफोरखौ फुंनि 3:30 बाजिसिम खुला थानो गनायथि होदों।
आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी जिल्ला खुंथायखौ 20 जुलाइनि फुंनि 3:30 सिम रेस्टुरेन्ट सालायनो गनायथि होदों, जायजों फिफा बुहुमनां कापनि सेमिफाइनाल आरो फाइनालखौ नायग्रा फुटबल मोजां मोनग्राफोरखौ खाबु होनो हायो। एक्सआव पस्ट होनानै गिबि मन्थ्रिया बुंदों दि फुटबलाव मानसिफोरखौ ज' खालामनो गोहो दं आरो बेखौ रोखा खालामनो थाखाय थिरांथा लानाय जादों दि नायगिरिफोरा जेंना गैयालासे मेचफोरखौ रंजानो हायो। गिबि मन्थ्रिया जोलुर अनसायगिरिफोरखौ गोलाव सम मावफुंनाय समफोरखौ बांसिनै बाहायनानै मेचफोरखौ गोसो गोरबोजों रंजानो खावलायो। स्निथि खौरांआव दङ गुवाहाटीआव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों, 10 ग्रामनिबो बांसिन बेसेननि हेर'इन जब्द। गड़चक पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब गुवाहाटी पुलिस जिल्ला WGPDनि मोनसे हानजाया गुवाहाटीनि काटाबारियाव एन्टि फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशननि समाव सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ खायो। दायनिगिरिफोरखौ लाल गणेशनि थागिरि 35 बोसोर बैसोनि जिन्टु मण्डल आरो बरसापारानि थागिरि 19 बोसोर बैसोनि आजान आहमेद होनना सिनायथि होदों। अपारेशननि गेजेरजों पुलिसआ आयेन बेरेखा फेग्रा मुवानि फालांगियाव बाहायजानाय 10.54 ग्राम लिरथायनि हेर'इननि मोन 9 भायेल, 5,680 रां नोगोद रां आरो AS01DS9801 नम्बरनि गंसे मटर साइकेल बोखांनो हायो। जब्द खालामनाय बेसादखौ आरो गुबुन मुवाफोरखौ गावसोरनि आवथायाव लानाय जादों आरो नारक'टिक्स, ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स (NDPS) एक्टनि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव सानै दायनिगिरिनि हेंथायै आयेनारि राहा लानाय जादों। पुलिसआ बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरगासिनो दं दि बिसोर सानैनि मोनसे गिदिर ड्राग्स फालांगि नेटवर्कजों सोमोन्दो दं ना गैया। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।